खुलुमका तेवसा हायनो आं फेसबुक लाइव मा फाइपिखा आं फेसबुक लाइव फाइमानि कारण हंगाखै ताबुक जेबाबे चलि दंमानि अ ताबुकनि जे बर्तमान परिस्थिति चलि दंमानि अ परिस्थितिनि ककनतुइ आनि व्यक्तिगत सिदब आनि वान सुबुंनो नरक बायकिसा शेयर खालायनो मुसुंगै आं फेसबुक लाइव फाइमानि जतनिनो जानिजा नाहारमुं जानिजा हिममुं जानिजा याप्रि किसा किसा फेरलायो हंपानो जतनो जाति दफा हदानि बागैनो वान सुगलायो ओंखाय तामो हंगाखै किनि किसा बुजि थायो वान सुग थायो ओंखाय जों गोबां जराव थामसि बाय सानायबो दङ फान बाय सानायबो दङ जतनो नाम भारत सादिनं फुरबो शुधु चरमपन्थी बाय सिमि तुइमिया शुधु नरमपन्थी बाय सिमि तुइमिया चरमपन्थीबो दंना नांगौ नरमपन्थीबो दंना नांगौ अब हायखैनो आनि हंगाखै जेफुरो आनि वान सुग माव हंगाखै जों जुक्ति संगत तुबुइ borok bai borok no bo kisa wan suknani jorari nanai nango baksa borok ang jefuru bangla bai live khayo afuru baksa borok sawo takuk song norok na ang kok no sanani nainai norok joro ano sawo nang tang kok borok maya da tangi bangla bai masa tangi bangla bai live khaya nang amhero bo baksa question khayo norok nang sanani nayo जों kulumni bithi je jagao no khiklai khejao जे जागाव बखरक सागा हंगांखाय आं बहक सामानि बिथि सावै लाभ करै बहक सावै दंगौ हंगांखाय आं गतना सामानि बिथि सावै लाभ करै आबन बगे बखरक सागा हंगांखाय आं बखरक सामानि बिथिनो न डॉक्टर का हमने आरो नावै बिथि चामानि चावो आर बहक सावो न हंगांखाय आयामायां दंखाय बहक सामानि बिथिनो न सिनिवै साइमानै डॉक्टर बाय परामर्श खाय चामानि चावो आबा हायखै न जों जेफ्रु जे नांमानि न तैलै न जों कक सालायखै चावो ताबुकनि अजराव नों नायनायदि बेलायखेनो वाना मासिनसा जे जातिगत कक सानाय साम्प्रदायिक कक सानाय साबो अब स्राय दंखा तिनि बुबाग्रा जन्तर मन्त्र थांगै आगरतला साबोनि तेलियामरा साबोनि काञ्चनपुर साबोनि हिनि सापरु हंगांखाय आबनो तै हंगांखाय सिनि त्रिपुरा हानि जे दंनाय ससियेल मिडिया चालुकनाय रक बा जे सांबादिक हंजागनाय रक बांला जे निউজ चैनल रक कयेकटा निউজ चैनल रक बरो एमन भाबे खायका जे आबनो तुइमांसि चर्चा आमरा बांगाली हिंजांनाय बदलक तैसा दिकार जानकलाय दंलाय जाउखा ब बाहेके आगरतला साबोन हिनि बिनि हिनि गसिमान नै कक सालाय दंलायखा किन्तु अबनि सकां जे ओ तामु गुरांग दा सिन सोरांग दा हिन तारा बांगाली दलनि जे बरक सामानि आगरतला साबोनि हंगाखै 10 नि तेलियामरा साबोनि 10 नि काञ्चनपुर साबोनि बरकनि हिनि जे सिरिकमानि आ ककनो हंगा बरक तिसि सालिया जों ताबुक अ कक साइमान रिनानि नांगौ अ कक बरकनो साइमान रिनानि नांमा बगै आं बांला बाय थासिंगो लाइट मा खायो दो आ कक साना नायग्रा वान ओंखाय आबनो बरकनो आ कक मुइतु खायरि रियाखै बरकनो आ कक साइमानि रिया हंगाखै नरक जदिनो चाजगैनो दङ आ कक नांमानि न हंगाखै गोबां खै आं बांला बाय लाइभ फेमिनो नरक शेयर खायदि बंनि थानिवो बंनि खुनजुवो अ कक सगैनानि नांगौ साइमाननानि नांगौ एवं आबनि लगिवो आं फेसबुक गोबां बार आपलोड खायजाक दङ जे काञ्चनपुर नागरिक सुरक्षा मंच हनै बरक जे बांगाली ঐক্য जिन्दाबाद हनै जे मिसिल खालायलायमानि मिसिल खालायलायमानि जागाव बरक एमन साम्प्रदायिक कक साका जातिगत कक एमन के साका चन्दन चेटार्जी हनै फातारनि खरकसा फायै फातारनि बरक बनिजे गसिउ ब सिलटनि पुवा हनै सिलट ब जागाबा सिलट हंगांखाय गनि बांलादेशनि सिलेटनि फायै नरक अ फटोनो गोबां के शेयर खालायदि बनो उनको राजद्रोही हनै बनो फुनुगिरि मानु फांखाय तांगि हिमालय चीनी भारतनि चीनी जातीय पताकानि कायसा सम्मान दङ जातीय पताका कुनो समय तिसाका हंगाखै सालहा बेसिनि सिगां तिख्लायनानि नांगौ आबहाय गोबांमा भारतनि संविधान सिजाक दङ आर भारतनि जे तिरंगा जे आ तीनटा कालार न के बो याकुंनि तलावो खायै कायिबो मान्या साजगैबो मान्या फियाबा नरक नुदे नुखा नुगिया साइमिया चिनि ति प्रासारकनि एकटा अभ्यास दङ
जों आबहाय बेलै गुरुत्वपूर्ण नङाखै शेयर बो खालायलायथाया आबनो तुई आलोचना खालायलाया आबनो तुई चर्चा खालायलाया आबनो तुई वाच पनि सुपुंगुई रिउई बाउन खायरिया बाद्दक खायरिना नाया जे इ आबनो तुई चर्चा उन्थों आबो नाया तिनी आं चिनी गोबांमा एमएलए दंनाय एमडिसि दंनाय चिनी सिएम इएम निनी एसेम्ब्लिनि मिनिस्टार दंनाय रंनि थानिबो आनि पयमुं दंनाय जे आबनो तुई नरबो खरां तिसादि तांगि बरक ताबुबो एरेस्ट निया काঞ্চনপুর बरक जे बेदी सनाममानि जे मञ्च सनाममानि आ मञ्च याकुंनि तलाओ तिरंगानि कालार बाय सनामो बरक जातीय पताकानि कालार बाय सनामो बरक आबनो तुइले न्यूज खलायजाक आबनो तुइ फटो पोस्ट खलायलायजाक आजागा फां फां के नुकजागै सिजागै दंगो जे उंकलगो हंगांकै नेताजी सुभाष चंद्र बोसनि फटो बसकांगो याकुंनि तलाओ हंगांकै जातीय पताकानि तिरंगानो तुई याकुं तलाओ तनिउई जार माने बरक पिउर बांग्लादेशी आवश्यक सुका भारतनि जातीय पताकानो बरक दामरिया बरमरिया आवश्यक सुका फियाबा बरक बे बरक फबलाई दंगो आमिं खि फबमा हेके फबलाई दंगो जों हंगांकै बरक फब गांगांकै तै नायतु गिया जोंबो मनामरिनानि हंगांगांकै ओ आमिं खि फब माननो खांगांकै वाफिसा बाय फानो एखेरे गै तेबो मनाम सेरनिनानि नांगौ तेबो मनाम सारिनानि नांगौ जातीय पताकानो याकुं तलाओ मञ्च सनामै काफिगै कादुलुई बरक साम्प्रदायिक बक्तब्य रिउई थांगो तुंफ्लाजागनाय ककमां साउई थांगो तुंफ्लाजागनाय कक सामां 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 उनको बिश्वजित देबबर्मानो बुई बथारि खिबिओ अथच बरक ताबुक बक कक सालायसि दंगिमानखौ ओ चंदन चैटार्जी जने आसुक दिन सिरिंके दंगिमानि बिश्वजित देबबर्मानो बथारिमानि परेवो सिरिंके हाबुई दंगिमानि ताबुई को आगरतलाओ लाठा टाठा दैलायै आन्दोलन खालायलायै साहस मान जाउखा नस नंखौ जाउखा बुबाग्रानो बेंगायै नसी नंखौ जाउखा बुबाग्रानो कुतुगै नसी नंखौ जाउखा इ त्रिपुरा राज्य वानसानि सिबु हनै आरे त्रिपुरा राज्य वानसा त्रिपुरासा आमाय हनै कगिया बोले ना त्रिपुरा राज्य एक्चुअली हिंगांगांकै तो त्रिपुरासानि सिनि 184 जन बसं राजा साउई थांमानि राजबंशनि आर प्राय समय बरक तामो श्रीबुम हनै तामो चाकला रुसना बातनि रां फाइमा बाय राजबारी सनाम हनो इ सनामनाय बोले बरक आपनो आज जुक्ति न बरक तुस तुबुया बरकनि टैक्स बाय सनाम हनो इ तांगै बं टैक्स बाय सनाम यांगना बा आगरतलाओ ताबुक नक बारा रिचानाय रक आगरतलाओ नक बारा रिउई चानाय रक मालिक रक गोबांमा जों चिनि बर रक नक बारा तंगैनाय रक नक बारा तंगो नक बारा तंगमानि बागै मालिक न नक बारानि रां मारिउ नक बारानि रां तांगै मारि बंखा बारा तंगैनाय जे आगरतलाओ नक बारा तंगैनाय खा ब मालिक गया ब बारा तंगनाय अबन बागै मालिक न टैक्स मारिउ बारा मारिउ आजागन सराय बोले नों चाकला रुसना बातनि आजागनि टैक्स बाय राजबारी तांगो हनो इ तांगनाय ता हाय मालिक नों मारिनाय अ जागानो सिजागो त्रिपुरानि मालिक साबो आर बरक टैक्स रिनाय माने न बरक बारा रिनाय माने न बरक अ मालिकनि आन्दार तंगै सामुं खलायनाय रक आबो सराय बोले बनक जेसुक पान काहाम बिल्डिंग कट राजबारी दिसाउनि राजबारी हमरा टाका दिया होइसे इटा आमदार नै कि साइमान नै हेदा आबो उचित गया आबो उचित कक दिबा आबो कोनो दिन उचित कक उंगिसि माया ताबो आगरतलाओ पुइला नक सुकुरु कुरु 3 नक तांगै तला फ्लोर रुइ बारा रिखा बारा रिमां 8-10 बছর পরে आ बारानि रां खावै आ बारा बाय 2 तला बिल्डिंग दिसावै तै 5 परिवार न बारा दावै रिजाउखा 5 परिवारनि रां फाइमासागा फाइतै 3 तला 4 तला तांखा 3 तला तांगै 20-30 परिवार न बारा रिउै आ बारानि रां फायै फ्लैट तांखा फ्लैट पाई बारा रिखा आ बारानि रां बन नाफिका हनै
je bara tongnai bo kuno din thangi dabi da khaimanno kuno din thangi dabi da khaimanno je nung obo ang nini nogo bara tongpuru ang bara ni rang rima bai nung onok tangmani si awon bagi okku thasobo ani nok singna klai ni dabi khlai jamanno a dabi যুক্তি সঙ্গত অদেংনো আবসি ওয়ানসুক থাই a kok rokno se sung bongni bokhorgo madanai borokno saiman rina nangnai ar borokno saiman rina ningakai ang chini kok bai keter buku ruai sawi tongibo labungia chini borokno sana nangmani no sung chini borokni kok bai ma sanai bongni borokno bujirina nangmani kokno borokni kok bai ma bujirinai নিশান ত্রিপুরা নাইতং নিনি গোপাল চন্দন চ্যাটার্জি গারঙ্গ তামব গীতাঞ্জলি পরক্সি মেন নিনি কগাং বুঝুই মালিয়া নিনি গোপাল চন্দন নিনি গোপাল नै नों साबनो सानानै नाय निनि गोपाल निनि चन्दन नै नों साबनो सानानै नाय निशान त्रिपुरा नाइतं नों तामु बुजकना नायखा निनि तामु बुजिखा आं बुजि मालिया आबो नोंनो बुजिसनाय আর নিনি নি সানন থাঙ্গা গাঙ্কাই অ জায়গা নং সাবনো সা যদি ন বরকনো সাউ গাঙ্কাই বরকনি মা হন্নাই আং বংনি এগেইনস্ট সে কক সাই দङ অবন বগি নং আনি অরফ হাই কমেন্ট নিনি নি সাকাঙ্কাই নং আনো সামাকলায়ু চন্দন চ্যাটার্জি আনিয়া নিনি ও গোরাঙ্গো বা আনিয়া বরক গাঙ্কাই जोंनो सातकनानै फायनाय जोंनो थामजिगारिनानै फायनाय जोंनो तुंफ्लारिनानै फायनाय सिनि हानो सेकनानै बागि चाइतकनाय रक्सि আবশ্যকাং সিগ্রাদি আং যেসিনি ভারতীয় জাতীয় পতাকানি যে চিহ্ন যে ভারতীয় জাতীয় পতাকানি যে চিহ্ন ন মঞ্চ সানামুই উংকুলগ নেতাজি সুভাষ চন্দ্র বোসনি ফটো থেপাওই বরক যে আন্দোলন খালাই থাংমানি যে আন্দোলন খালাইমানি পরেও উস্কানি রিমানি পরেও বিশ্বজিৎ দেববর্মা बुथारजाकमानि आ फटोनो आं गोबांमा नेतारकनि थानिबो पार्सोनाली वाट्सएप रहबायखा गोबांमा एमएलए न रहका रुलिंग पार्टी नोंथां आंगो पार्टी नि हनि रहया जे आनि सिनेमाने आनर जे नाम्बार तंमानि जत पार्टी नि एमएलए रकनो जत पार्टी नि एमडीसी रकनो आं रहबायखा आर जदि न बरक रहयाको हनि केबो साउङांखाय आं शर्ट स्क्रिन नावैफानो रिडिवान आं ताव बुं सागरालिया आनर जे नाम्बार तंमानि जरतै आं रहरबायखा तामु बीजेपी नि तामु सीपीएम नि तामु कांग्रेस नि আর তামো ত্রিপুরা মথানি যতনো নাং রহবাইখা কারণ চিনি খরাং গাঙ্কাই কাছাইয়া जोंखा সাধারণ জনগণ নরকংখা অ জনগণনি বুথ মাनै নরক নির্বাচিত অংজাক চিনি বাগি খরাং দিশানাই বিধানসভা থাঙ্গি চিনি বাগি খরাং দিশানাই আবুন বাগি নরকনি খরাং গাঙ্কাই রাজ্য সরকার খানাও ননি খরাং নিনি ভারত সরকার জরা किसिसा हाम्पानो थाङो चिनि खरां गांकाय ओ बररक पिसिनि पिरि किसिसा खुन्जो ठुसकै फानो नांगयो अमसुक सिमेसि हाइपनो जों चेष्टा खालायो हाइपनो आंबो सुगिया तुतुनि अरा आसुक तुतुनि आनि जे जुक्तिमान माने आबनो आं चेष्टा खालायो नों आं जों जतनो चेष्टा मा खालायलायनाय ओके ओके बुझिखा सौरभ निनिया ननि सानानाय माने नानि सेदारा ओके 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 आबनो कक ताबुक जों सालायो जे जानि जा मते आव तुंफ्लानाय तुंफ्लावै सावो होनबानो आनि के अककनो जों आं प्राय समयनो मा सासाव जे कुनु सामुनो जों बेलाय ओभार एक्साइटेड ओभार इमोशनल निबो लिंगियासि जों किसिसा ओंखांखायनो एकदम मुंसुगुइ थांखा हाइके बेलायखे तंथकलाय खिबु जरावो आरा तंथकबानि साबसानि बागै इंगै थांगो जेवान सुकमा हाय इंगि आंगै उलो गथिया अंजाखांखाय दाक्तिनो बखाबो बायु बेलाय तंथकमानि बखाबायनि बो बेलायखेनो दबो दौ अवन बागै बि प्रेक्टिकल जों वान सुकलायखांखाय बेलायखेनो जाजागो आनि मते साबो आं आनि व्यक्तिगतनि कखनो सावै दं जों गोबां मा जरावनो नायदि एग्रीमेन्ट ओंखा नि तंथकलायो आइसबनि बाजि फुरिलाय तंथकलाय आइसबनि वागरा थालाय चालाय फुर्ति खलाय खिबिलाय गेराव स्रापसा आबन परे आबो इमप्लिमेन्ट या आंजाव खाखने जिमेलाय हे अ नेतारगो जोंलिया स्रापसा वन नेतारगनो
जों हाय जनसाधारण दंनि बो किसाले बुल दंसि दो स्राबसावनो जों चिनि बर रकनो वाइसाबनि मताय हेगे वाइसा सर्ग सागतिसे बखरगतिसे खिबिग्राव आर नासिंमानि बखालगि मिया स्राबसा गाय तैसा ओ बहाय बात गोसोकरिखा बहाय चाया गोसोकरिखा बहाय नादाल गोसोकरिखा नि बो खिगलायबो खिबिलायो के आबुनि बागै जों प्रेक्टिकल वान सुगलायखाय बेलेखेनो जावो आरो गोबां कक सानानै थांगिया ते कायसां थासिंगो साले सागा ते सानानै मुसुंगो बांलादेशआव जे वार बेबिस कन्सेप्ट नै बांलादेशनि खरकसा डक्टर तामजना आं बबाय बुंपगै दङ सारात बोसोरागे कक सालायमानि फेसबुक बिनां नुखा कन्सेप्ट न आबुन पर डिटेल्स मेसेन्जार कक सालायका गोबांमा कक सातिनि बुआनो साका नरक जे नंगारं तिप्रा सारक तिनि तांगै आसुक सातक पितक टेकटक खालायजागै दं नरक साइदा मानसुङानो आंके दबम हाइबान सकां बनो बहाफुर सावो नायनेदि नंनि त्रिपुरानि प्रकृत जे नागरिक रक आरोनि जे वानसांथों तिप्रासांथों बरकनि थानिव आबहाय मानसिकता गरै बरक कथालायनु दंलायो फियाबा जे उ वार बेबिस कन्सेप्ट के आबहाय जे पूर्व पाकिस्तान तंफुरु पाकिस्ताननि सेनारक फायै अजागा बरकनो साजन खायगा बरकनो जे मानतै सातक टेकटक रिखा रमफ्रे सप्रे खलायगा ओंखाय जे आरोनि सेना बाहिनी फायनै रक जे पाकिस्ताननि जे सेना फायनै रक बरकनि केम्प सानामजाक आ केमो आ जागानि बोरै रकनो बोरै बसारकनो तलांगै केबुनि बिहि केबुनि साजक आम हारकनो तलांगै बरक रमफ्रे उइ आ केम्पनो तनि उइरि उनसाव बानो आ केम्पनो तनि उइरिवो तनि उइ बरकनि साकमतक तंते तंते जेपुरु अगनांगै थांगो बहक तरि थांगो आपुरु जेपुरु साकमतक तंनानि मतो अवस्था इंया ओंखाय आजराव ओंखाय बरकनो केमनि याकारि रि रहो कांगांखाय बरक आरो तंग्रा गियाकिरुइ चिनि तिप्रा हाव फाइबानि परवो ओंखाय आ बहगो चुइ फाइजाकनाय अर फाइ बसाबा फाइयो को अर फाइ बसाबा फाइगा ओंखाय बहानाफुरु आ बरक सामानि कक्ता नोंनो वान सुगै नायनेदि जों अंको कक करिदिबा बथाइबैनो बुफांबैनो बथाइ सिनि जागु होननाय ओंखाय बुफां काहाम के बथाइबो काहाम बुफां हामिया के बथाइबो हामिया ओंखाय नरक न वान सुगैनेदि नरक बाहाय के बरकनि थानिवो काहाम माननानै ने आसा खालायमान सुङो जे बररक सातक टेकटक खालायै रमफ्रे सप्रे खालायै बुइ तगै तंनाय बररकनि कक्साया सामाहाय आबुनि बतैनि बसासि हिंगांखाय बरनो रमफ्रे उइ बरनो तंक सं तंगै कायजागै बरजागै आकल काहाम बररक कायजागै बसाबतै चुइ तुबाय माया गोबांमा आबहायके 1971 सनो फाइने रक जतया मैक्सिमाम बरकनो साव 30 अंको 30 जन 3 जन तंगो नि साव आबहाय रमफ्रे जागनाय हाम हाय रमफ्रे जागै अग बुसु चुइ फाइने रक बुसु चुइ फैका अर अंख्लाय फैका गांखाय आ जे बसा मानि आ बसानि बसलै तो बन बहक तरि रहनाय आ बसानो स्नामै रहनाय तो उग्र मेजाजी बरक सातक टेकटक खायनाय बरक रमफ्रे सुप्रे खायनाय बरक बुइ बोथारनाय बरक आबुनि बागै आ बररक अर फाइ आसाय फायै बंनि मेन्टेलिटी सलायमाया उ जे अक नाङै फाइमानि आबु फासं अबैध अनुप्रवेशकारी अबैध बापेर अबैध सन्तान हनजाकनाय रक आबरक नो फायो अर उग्र फायो रमफ्रे सप्रे खलायो बुनि बुसाबतै नुखांगे तंमाया साइमिया रमफ्रे सप्रे खाइमानि पर बथारि खिबो आबो बजागानि कालचार आबो पाकिस्ताननि सेना बाहिनी रक जे आजागाव गोबांमा बुरि रकनो रमफ्रे सप्रे खाइमानि पर बथारो आर गोबांमा बुरिनो रमफ्रे सप्रे खाइमानि पर किसा मिसा मायानांखा तंखा सामा बालुखा रकनो गांखाय बथारियाव याकारि हो आबोनि बसारक आबोनि बागै बंनि तमुं सामुं आ बररकनि हायखैनो बंनि थैयो हाबै फायो नों बांला बेकायसा सायदिबा रक्तेर गुण आबो रक्तनि गुण बरगनि रक्तंखा उ सेना रकनि जे निपीड़ित शासित दर्शित माने दर्शनकारी रक এই আবরকনি বীর্য পদার্থ বররক আবরক ইয়াখাইচিন ত্রিপুরানি বররক তামো তিপ্রাসা তামো ওয়ানসা কি হাইন থুপ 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 রি বথালাই মানো দ নুকবা নুকিয়া বলে চিনি বাবা সংনে আমালো চুং নুখা চিনি বাবা সংने আমাलो चुं नुगु जों मनु बाजाराव तंनाय रक मनु बाजाराव थांगांगाय
বাবা সংनो नगु এই দাদা এই ভাই আয়ো চা খাই আবো মিয়া দৌস কাং आं কাছে বড় ওই কক মা সালাইকা जों তো তাবু অনেক সময় এক কাপ চা নङि বেখাंखाय बाल लागतासन आर काप दाउ हुनि जों नंखिबलायो अनेक समय जों 2 काप रफान चा नंखिबो किन्तु बाबा संने आमालो नुकमानि गांखाय थांगांखाय ताम खायलाय बरक वानसा तिप्रासा जतो नं लाइथों कसाम कसाम बररक पुरातन बररक नि बरक सम्मान बरिउ चिनि अरन बररक अक्रा साकरा रक न ताम तिप्रासा ताम वासा सम्मान बरि लायो नुगु जों बाबा बायां सरायो याग्रो मैथांपुरु सिक्ला रक वानसा परं तं सिगरेट रक फान नङि तमनु खांखाय ओ काकु आइसे लुकाउ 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 हने हुइलायमानि नुगु दादा आइसे काकु आइसे मामा आइसे लुकाउ सम्मान दिलायमानि नुगु आर चा नंलायमानि बरक नुगु चारजन नासुक लायखांखाय एक्चुअली बरक चारटा चा नङि मेया आबो हाइया चारटा चा नङि नमानो बरक किन्तु बरक ने आबो बागलायमानि माया बागलायमानि हाइके दा ं साइमिया बंगाबो आं चा दुगानो प्राय समय नुखा बाबा बाय चरा याग्रो मै हिमिथांपुरा हाफ पेन काने पितिर पितिर खे आसुक लायखांखाय चा स्टल दुगानो मोबाइल रक बकरिबा टीवी रक बकरिबा जराव तो बिसि राजनीतिनि गल्प चा दुगानो मंगनङु आं चरायनि सिमिनो राजनीति गल्प बाबा संनि बरनि अंगो संनि बुखु बुखु खनायफिमानि चा दुगानो सबंनि राजनीति गल्पंगु आर राजनीति गल्पंमानि लगियो चारजन बरक आसुखाय यो महाजन यो करो 3टा 4टा করে দিয়া দাও চা মানে সব সময় ন বরক অমাই খাইও 5 জন আসু খাঙ্কে 3টা 5টা কইরা দাও চা নিয়ে খাও 4টা 5টা কইরা দাও 6 জন আসু খাঙ্কে 3টা 6টা কইরা দাও মানে সব সময় ন যে বরক তো মানে আমসুক নাস নাইয়া বরক বাগলাই চালাইও নংলাইও আমা হাই খাই फुनुकलायो आतम ओंखाय आतम गरिखा कमाखा ओंखाय आबो हाय खायनो तिनि जे सानायनिल मा सावो न तिनि विधानसभाव तिप्रासा हनि गोबां मा खाकला बुइ तंनाय चिनि तिप्रासा विधायक रक पर्यन्त सि साइमिया बांग्लादेशनि बिरुद्धे जत बररक साइमिया बले भगवान दास तिसाका आं नायखा शेयर बोख्लायखा आ कक रकनो चिनि बररक ओ बुइ खिसलां कलि मोसालायमोन न शेयर खलायलायमोन इसलाय साबन बिबै साबन बसाय खारका माने न व्यूज लाख 2 लाख मिलियन पन्त तिसारि मानिसलाय आ न्यूज रक न हारे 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 रिउइ तिसाका गांगाय बेलाय खेनो साकु बो वानसांगै फानो वानसानि बिरुद्धे कक साका बले वानसानि बिरुद्धे या बो एक्चुअली बो बांग्लादेशनि बिरुद्धे कक साका बांग्लादेशी रकनि बिरुद्धे कक साका आपनो प्रचार खायनानि नांगौ जों तिप्रासांनि बो कुतुक खाबले आ जागावो नरक अरब फाइ बुइनि हाव फायै नरक बांग्लादेशी रक अरब फायै सिनि मानथाय सकताय सेगि चाउइ तंमानि सलाय अरब फाइ चिरिदि क्षमता फुनुगि तंमानि सलाय नंनि बुफानि सम्पद तंमाने आ बांग्लादेश तंगै नरक अबाहायके आन्दोलन खायके अमाहाय क्षमता फुनुकांखाय नरकनि बुफानि हा नंनि 14 गोष्टिनि हा खिबि फाइना दा नांखामु अरब फाइ वालाय दं फाइना दा नांखामु हनि बखरांति साकाबले बखा बायदा सा बुखु बायदा सा आबो नायनानि कक करै जे सामानि कक जे कुबै कक न प्रचार खायदि आ भिडियो न साल बारिया खाय प्रचार खायदिबा जे कुतुम कुतुम किसानुखा विधानसभा सापुरु आं शेयर खायका व्यूज आसुक नुकथाया बरंनि रक्त नायथाया न नायथाया चिनि वासुक नुकथाया शेयर खायमानि नुकथाया आ कक रक न हंके मर्यादा सिरिया साबन बिगु साबन बसाय खालायबो खापु बजागा थां मानजाग लाय खापु मानि हिंगागले घंटा नांगिया घंटा लाख कावि थं व्यूज 2 दिन हाके मिलियन काजाक व्यूज जराय बाक्सा जों गोदानानि नांगौ ताबुकनि जरांखा सिनि बागै बेलाय वानामा सिंसानि जरा जों तांगोबा सिनि एक्चुअली राजनीतियाव आं नुगु गोबां मानो जे कक सानाय जे सामुं खायनाय गासैबो बितनि दि बुखुक मुथुब दि आबाहाय रक उंलायो ngakai जे बिसिउ ब इमोशनल ब्लैकमेल खायमाननाय बिनिनो जागा बंगै दङ आबार मति आंगुलो कक सावन दागा आबो कक सानानि जराया चिनि एक्चुअली चिनि फेलुरनि कयेकटा कारण दङ दफा हनि बतनिओ आ दफा मान जागोन पॉलिटिक्स नो ठास के दावइरु आरा पॉलिटिक्स बो साबो बैथों माले विरोधी पार्टी बेबो थंना रोंगिया गुबुन दफा बेबो थंना रोंगिया जों बाय जों दल गायसाव थंलायो आरो जों थैलायोले
राजनीति हिंगे सय राजनीति पान खाइसिदि दफा हंगे सय दफा खाइसिदि आबो हाइके सिसिनि फियकजाक मं माननाय दफानि बागै कक सानाय दफानि बागै सामुं खाइनाले जे साब बदल फान तंदि ब दफानि कक सायावै तंसिमाया आर राजनीति थंनायले नों जेसे पानो तिप्रासा ससल सिमि जागा फानो फाइ दं फाइदि ब अ तिप्रासा बाय तिप्रासावनो दल काइसावनो राजनीति थंना गोरों हनै रोंजागै थङै आसुगै वाइ छबायनो बनबो बकासबै बनबो आइखलै बनबो सगलगै बनबो सगलगनाय खिगलायनाय निजेबो सगलगमं निजेबो कुलगै थैनाय आहि मानसि बिला अवस्था शुधु आ कग्न तै आं ते सालसा खाना सनि रको चर्चा खालायलाय जों आबनोबो वानसुकलायनो नांगौ फियाबा आ कग्न हंके आं बांला बैसाव जतनो बुजिरुइ लाभ करे आबो चिनि बरक बुजिनो नांगौ आ बुजिनो नांगौ जों बाय जोंनो सालायनाय जों बाय जोंनो बुजिलायनाय जतनो बेलाय हामबाय दिनैनि बागै आसुक नंग्रा थों जों अकग्न जुक्ति बायदि सादि शुधु थामसि बैमां जों जत जागा कन्ट्रोल खालायमे थामसिनि जागाबो दंगौ फिया ताबुक नांखाय जों दल सोंलायदि दल सोंदि नरक महाराज चिनी महाराज त्रिपुरा साबनी चीनी नि महाराज सिंपुरु नांखाय नों बनके क्वेश्चन खाइमनु किन्तु अ महाराज अ चीनी महाराज त्रिपुरा साबनी हिंपुरु थामची तुंजागै तांगै आनी हनि मा साका आ परिस्थिति बरनि हइते फाइका आबनो सि नाइतुक दिनि सागरा दि बरक न आं सोंखा तिनि बंकक बै बरक न जवाब रिथों बरक नरक जवाब सानमै आंगाखाय आं तिनि खाइमान जागाव फानो अबनि जवाब रिदि हनि फानो लगिरिदि नरक ब जों जवाब नांगौ তিনি আমরা বাঙালি রক যেপুর ত্রিপুরাকার আগরতলাকার তেলিয়ামুরাকার কাঞ্চনপুরকার উমরকে বাঙালির হন আগরতলা কি বাঙালিনি সিমি দেবা আপুর হংকে তাঙ্গি সাম্প্রদায়িক হিনিয়া বরক ন তাঙ্গি হিনিয়া আকক মা সোंनाय সেই নিউজ চ্যানেল লগ্ন মা सोंनाय তিনি বেশিরভাগ তামো নিউজ 24 দা হিন ত্রিপুরা.info.com হनै উনক সুমেন সরকার दा तामजन सुमेन सरकार आबो मानिक सरकार नि बाति जे तामजन नि खनाव yang मानिक सरकार बो टांग दं फायु मानिक सरकार महाराज नि बिरुद्धे के टांग दं फायु बो हिनमानो के साजा गया आमरो बांगाली रो खिनपुरु के बो आबोनि कखे टांग थाइसाबन साया आर बंनि जे सांबादिक रो टांगि आकक के प्रश्न खाया आकक नो से जों मा सोंनाय आकक नि आवाज जों माति सानाय जों जुक्ति संगत भाबे न बुलायावनो जों जुक्ति बायनो सोंनाय जुक्ति बायनो जोंनो जुक्ति रिथों जोंनो जवाब रिथों तांगै सिंया बरक न तिनी महाराज प्रद्युत किशोर देवबर्मा तांगै तिप्राकार नि सोंपुरु ब आनि हनै साका आ ब जागानि हइते अकक कखा साबनि जारै साबनि कक सामानि बागै ब अकक न मा साका आबनो सि नाइतुग्रादि आबनो सि चेरगादि हनै जों बरक न मा सानाय তিনি সংবাদ মাধ্যম নিরপেক্ষতা করি হিঙাকে বাহিকে বরক ত্রিপুরা রাজ্য বসকাঙত লাংনাই হিনি সাইমান সাবরক মাইয়া বলে এক পক্ষ সাওই কোন সাংবাদিক রক সাংবাদিকতা খাইমাইয়া আর ম্যাক্সিমাম ন চিনি ত্রিপুরানি সাংবাদিক রক ম্যাক্সিমাম ন মাস কমিউনিকেশন জার্নালিজম খাইজাক গলে করি থান আবন বাগै दा सिसुगिया रक बाय साइमिया मोबाइल दिखा परीक्षा रिखा फनुका अमसुक मानि पाइ दंखा माहि मांसे आबन बागै निरपेक्षता करि आबन बागै दंखा आबो हायरबो मा संग नों नायनि दिबा अंक सुमेन सरकार बो क्वेश्चन खाइ दंग yang मानिक सरकार बो महाराष्ट्र अटैक खाइ दं तार माने बं आबो परिकल्पित बं आबो वानसुक जा आमरो बांगालिनि बिरुद्धे आमरो बांगालि रक अंक बामफ्रन सरकार न वायान थामसि काउ फुनुगै माजरा बेरि फुनुगै दं साका बिसिंतै बरकनो मदद खलाइ दं आमरो बांगालि बो जरा आसैबो बंनि जरावन आसैबले बरकनो फानदिउ बले आसुक दिन बरक क्षमताव तंखा सिरिंगे तंदि जों दा क्षमता फाइगा नं फाननांगरे को खिलै तनिखा ताबु क्षमता करै क्षमता पाइखा बरकनो फानो तैसा रां पैसा रिउइ अंक उत्तेजनामूलक कक सारिउइ यर्साउइ सुसिरिउइ बरकनो तुंफ्लारिउइ इको माहायके दांगा सृष्टि खालायनायनि चेष्टा जावखा जों मा बुजिनाय आबनो बसकां सालो तेब सालायनो जतन हामबाय दिनै बागै अमसुक नंगरा थों।